2, 3 खुलुमबाय जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि समस्थियाबो जोंना बाक्सा 42 नं समस्थियाव जोंनि मानगोनां मनेस्वर ब्रह्मआ जोंनि हाग्रामा सारनिफ्राय टिकेट मोननानै गेलेगोन आरो बिथांनि देरहासारनाया खाथां। बेनिखायनो रायजो राजाफोरखौ जोंहा सरकार थाखानाय हिसाबै गासैखौबो गुरैयै खावलायनाय जाबाय। मनेस्वर सारखौ जोङो नांगोलनि सावगारियाव भट होनानै देरहाहोनांगौ आरो जोंहा देरहानाया खाथांखा। बेनि थाखायनो रायजोफ्रा जेबो गोनो गोथो साननांगौ गैया। जोंजों जुजिनो हानाय दा जोंनि 42 बे समस्थियाव केन्डिडेट गैया रावबो। जोंहा रोखा फोथायनाय दङ मनेस्वर ब्रह्म सारआ इजिलि देरहालांगोन। आरो बेखौनो खावलायबावो आं जोंनि जेनेरेसनफोरखौ, जोङो मोजाङै देरहालाङोबा जोंहा मनेस्वर सारआ केबिनेट मिनिस्टार मोननायनि जोंहा बहुद खाबु दं। बे खाबुखौ जों जुदि लानो रोङाब्ला जोंहा बे जोंनि 42 समस्थिया बाक्सा समस्थिया दुखु गोनां जागोन। बे खाबुखौ जोङो लाथारनांगोन। ओंखायनो इयुन जेनेरेसनफोरखौ गाव गावनि मावनांगौ खामानिखौ मनेस्वर सारजों जों मावनानै लानो हागोन होननानै आं आसा खालामो। दा देरहासारनाया जोंना खाथां। जय BPF नि जय BPF नि जय।